Eastern Paradigm बर'आव बयखौबो बरायबाय। मिज'राम आरो छत्तीसगढ़ हादोरसायाव दिनैनि जानानै थांनाय आयेन आफादनि 2023 मायथाइनि बिसाइख'थियाव फारियै 75.7 जौखोन्दो आरो 75.9 जौखोन्दो भट गोग्लैयो। बिसाइख'थिया जेबो दावराव दावसि जायालासिनो उदां आरो गोजोनै खुंजालाङो। बे बिसाइख'थियाव मिज' नेशनेल फ्रन्ट, मिज'राम पिपल्स मुभमेन्ट आरो कंग्रेस दोलोआ 40 मासियाव आरो भारतीय जनता पार्टीआ 23 मासियाव गसंथादों। आम आदमी पार्टी दोलोआबो गिबि खेबनि थाखाय 4 मासियाव बिजाथि फसंदों। मख'जाथाव दि मिज'राम हादोरसायाव 2018 मायथाइनिफ्राय मिज' नेशनेल फ्रन्टनि ज'रामथांगाया गिबि मन्थ्रि महरै खुंथायखौ सालायबोदोंमोन। बिसाइख'थिनि फिथाइखौ 3 दिसेम्बर खालि फोसावगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै।